आं बिखाफोर जानानै दाबो बुङो हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्रा दख'ना गानग्रा नङाब्ला एसेमब्लियाव 4-5 थारिख एप्रिलाव फै। आं बिखाफोर जानानै दाबो बुङो हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्रा दख'ना गानग्रा नङाब्ला एसेमब्लियाव 4-5 थारिख एप्रिलाव फै। गिख'थारलै आंनाव हिनजाव बिख्लोसो दङ आं नंखायनो एसेमब्लियाव दाबो बाहागो लानो हायाखै होननानै मानो बुंनो हायाखै। गिख'थारलै आंनाव हिनजाव बिख्लोसो दङ आं नंखायनो एसेमब्लियाव दाबो बाहागो लानो हायाखै होननानै मानो बुंनो हायाखै। रायनायनि लाइसेन्स माने जाम्बाया मोनसे खोन्थाखौ मानो क्लियार बुङाखै। आं गिख'थारलै आंनाव हिनजाव बिख्लोसो दङ आं नंखायनो एसेमब्लियाव दाबो बाहागो लानो हायाखै होननानै मानो बुंनो हायाखै। बेखौ बुंग्रोथों बिथाङा। आं बिखाफोर जानानै दाबो बुङो हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्रा दख'ना गानग्रा नङाब्ला एसेमब्लियाव 4-5 थारिख एप्रिलाव फै। आं नोंथांखौ चेलेन्ज खालामो। रायनायनि लाइसेन्स माने जाम्बाया मोनसे खोन्थाखौ मानो क्लियार बुङाखै। आं गिख'थारलै आंनाव हिनजाव बिख्लोसो दङ आं नंखायनो एसेमब्लियाव दाबो बाहागो लानो हायाखै होननानै मानो बुंनो हायाखै। बेखौ बुंग्रोथों बिथाङा। आं बिखाफोर जानानै दाबो बुङो हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्रा दख'ना गानग्रा नङाब्ला एसेमब्लियाव 4-5 थारिख एप्रिलाव फै। आं नोंथांखौ चेलेन्ज खालामो। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।